हेलौ लोगोफोर, आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, नोंथांमोना मिथिखायो जे इउटुबा जोंनो मोनसेनि उनाव मोनसे, गोदाननिफ्राय गोदान, सानसेनि उनाव मोनसे गोदान गोदान आपडेट लानानै फैगासिनो। आरो बे आपडेटआ फैनानै दंफैयो सिगांनिफ्रायनो। आं उनाव मिथियाखैमोन, ओमफ्राय दा आङो मिथिनानै नोंथांमोननो खिन्थाग्रोनाया मोजां जागोन होननानै आं सानदों। आरो बे आपडेटआ मा, आं फार्स्टआवनो आपडेटनि सायाव आङो नोंथांमोननो खिन्थानोसै मा मा आपडेट फैनानै दंफैयो। आरो नोंथांमोना फैयाखैब्ला बे आपडेटआ माब्रै, बे आपडेटखौ मोननो हागोन, बेखौबो आं खिन्थागोन। आरो बे आपडेटखौ खिन्थानायनि उनाव आं नोंथांमोननो मोनफा मोनफा एक्सप्लेनबो खालामनानै खिन्थागोन। आरो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लाजासे नायलां। अब्ला थौदो, आपडेटआ मा मा बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानोसै। फार्स्टआवनो इउटुब एप्लिकेसनखौ आं बेहाय अपेन खालामबाय। लोगोफोर, अपेन खालामनायनि उनाव बे इउटुबनि बे हम पेजाव फैबाय। ओमफ्राय आङो लग'आव क्लिक खालामगोन। बेहाय नोंथाङाबो बे लग'आव क्लिक खालामनानै नायनो हागोन। लग'आव क्लिक खालामनानै बेफोरबायदि फैबाय, नङा होमबा? नैबे फार्स्टआवनो दङ इउआर चेनेल। इउआर चेनेल, फार्स्टआवनो आङो इउआर चेनेलाव क्लिक खालामगोन। जिथु आंनि चेनेल, बेयाव आं क्लिक खालामबाय। क्लिक खालामनायनि उनाव फार्स्टआवनो नोंथाङा नुगोन दे हम, गोजौआव दङ हम, भिडिअस बे, ओमफ्राय उनाव सर्ट्स। नोंथाङा जुदि सर्ट्स भिडिअ बानायोबा बे सर्ट्सआ बेयाव फैबाय। लाइभ भिडिअ बानायदोंबा बे लाइभआ बेयाव फैबाय। सर्ट्सआव आं क्लिक खालामबा आंनि जेसेबांखिनि सर्ट्स भिडिअ दङ, बे बेयाव फैजोबगोन। आरो लाइभ, आं जुदि इउटुबाव लाइभ फैदों, अब्ला बे लाइभआ लाइभ बिनि सेक्रेटस माने मोनसे बेयाव फैबाय। अके, गावबागाव माने बिभाग बिभागाव बे फैगोन। आरो सर्ट्सनिया सर्ट्सआव, लाइभआ लाइभआव, ओमफ्राय नोंना लं भिडिअ बानायदोंब्ला बे गासिबो नैबे भिडिअसआव फैजोबगोन, बे भिडिअसआव फैजोबगोन। ओमफ्राय प्लेलिस्टखौथ' दंखायो, होमबाबो प्लेलिस्टखौ नोंथाङा क्रियेट खालामदों ना खालामाखै, आं बिनि सोमोन्दै मोनसे भिडिअ लाबोगोन होननानै बुंदोंमोन, बाट आं लाबोनाय जाथ'वाखै। लाबोगोन थाबैनो। प्लेलिस्टखौ माबोरैहाय नोंथाङा क्रियेट खालामनांगौ, ओमफ्राय प्लेलिस्टआव बिभाग बा बिभाग भिडिअखौ बोरै दोननांगौ, जेरै हमनानै ला इउटुब लाइभनिखौ आं लाइभआव दोनदों, आनबक्सिं भिडिअनिखौ आनबक्सिंआव, काइन मास्टार एडिटिंआव काइन मास्टार, बड' इउटुब कर्सआव बड' इउटुब कर्सनि, बेफोरबायदि। आरो बिभाग बिभाग गावबा गावनि माबाखौ दोननो हायो। अके, बे जाबाय फार्स्ट आपडेट। नोंथांनि हम पेजाव नोंथाङा मा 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 नुनो मोनखो? भिडिअसआव शर्ट्स, लाइभ, बेयो बेखौ नुनो मोनबाय। बिनिफ्राय आङो बेक थांफिननोसै। बेक थांनानै आङो आरो लग'आव क्लिक खालामनानै नैबे गाहायाव फैबावगोन। वाच टाइम माने टाइम वाच माने बेसेबां नायखो नोंथांनि माबाखौ अडियेन्सआ, नोंनि भिडिअखौ सानसेयाव बेसेबां आवार्स टाइम नायो, बेखौ बेयाव नायनो हागोन आरोखि। बेखौ बेक लांफिननोसै। बेक लांनानै आरो लग'आव क्लिक खालामनानै आङो गाहायाव फैबावगोन। इउआर डाटा इन इउटुब, बेयाव क्लिक खालामदो नोंथाङा। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा मा खालामगोन? बेहाय मोनसे पेज अपेन जागोन। इउआर डाटा इन इउटुबाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव मोनसे पेज अपेन जागोन। बेखौ मोजाङै बुजिनानै ला लोगोफोर। Browse or delete your YouTube activity and discover how your data makes YouTube and other Google service work better for you। माने नोंथाङा जेसेबांखिनि, जेनेबा नोंथाङा बेसेबांखिनि भिडिअस, नोंथांनाव बेसेबांखिनि भिडिअस दं, इउआर इउटुब डेसबर्ड, जों नोंथांनि डेसबर्डथ'। ओमफ्राय बेयाव नोंथांनाव जेनेबा नोंथांनि माबायाव पाब्लिक जानानै दङ 134 भिडिअ, जेरै आंना 134 भिडिअ पाब्लिक जानानै दङ। ओमफ्राय प्लेलिस्टखौ आङो मोनबा बानायनानै दोनदों। बेयाव गासिबो बेयाव श' जाजोबगोन। बिनिफ्राय गाहायाव फैदो, इउटुब वाच हिस्ट'रि। बेयो वाच हिस्ट'रिया अन जानानै दं आंना। जिथु आङो makes it easier to find YouTube videos that you have watched and improves your recommendations in YouTube and other service like search। बे गासिबो नोंथाङा मा मा भिडिअखौ नायदों, मा मा भिडिअ प्ले खालामदों, बे गासिबो वाट्सआ माने बेयो गासिबो वाच हिस्ट'रिया बेयो अन जानानै दंजोबो आंना। बेखौ नोंथाङा अफबो खालामना लानो हायो। नोंथाङा मा मा भिडिअ नायदों इउटुबाव, मा मा सार्च खालामनानै नायदों, बेखौ इउटुबा बेखौ अफ खालामनानै दोनोब्ला बेखौ हमनो हाया खि नों मा नायदों। अके, दा आंना बेयाव अन जानानै दङ। अके, जेबो नङा। बे गोसोबा नोंथाङा बे एर'आव क्लिक खालामनानै नोंथाङा बेखौ अफबो खालामनानै लानो हायो आरोखि। बेफोरबायदि नैबे गाहायाव नैबे टार्न अफआव क्लिक खालामब्लानो नोंथांनि वाच हिस्ट'रिया थानाय नङा इउटुबाव। बेबो मोनसे मोजां जोंनि थाखाय। बिनिफ्राय आरो नेक्स्ट आपडेटआव आं खिन्थाबावगोन। गाहायाव फैबावदो। गाहायाव फैनायनि उनाव बेयाव दङ इउटुब स्टुडिअ। नोंथाङा बे इउटुब स्टुडिअ क्लिक खालामनानै नोंथाङा डाइरेक्ट नोंथांनि इउटुब स्टुडिअ एप्लिकेसनाव बेनिफ्रायनो थांनो हायो। बेबो सिगांबो थांनो हाखायोमोन थांनो हानाया, होमबाबो बेयाव मोनसे एड होदेरबावदों। बिनि गाहायाव आरो दंबावो मोननै आपडेट। बेयाव डाइरेक्ट नोंथाङा इउटुब स्टुडिअआव फैनो हायो बेफोरबायदि। बेखौ आं बेक लांफिननोसै। बेक लांनानै दा आरो मोनसे नेक्स्ट आपडेट दंबावो नैबेयाव इउटुब मिउजिक। बियो जोबोद मोजां। बेयो आंनि थाखाय बे जोबोद फेभरेट जानानै दङ, जोबोद मोजां जानानै दं बे इउटुब मिउजिकआ। बेयो मा, नोंथांमोननो आङो मोजाङै खिन्थानि बे। ओमफ्राय बिनि गाहायाव दङ इउटुब किड्स। जुदि नोंथाङा गथ'फोरनि भिडिअ बानायो, अब्ला बेयो डाइरेक्ट इउटुब किड्सनि एप्लिकेसनखौबो नोंथाङा बिनिफ्राय डाउनलड खालामनायनि अपसन फैगोन। ओमफ्राय दानाबा नैबे इउटुब मिउजिक दंना लोगोफोर, बेयाव जेरै क्लिक खालामगोन, बेयो नोंथांखौ डाइरेक्ट प्ले माबायाव प्ले स्ट'राव लांगोन। बे इउटुबनिनो प्रडाक्ट। बेयाव नोंथाङा मोनसे जिमेइलजों लगइन जानांगोन। लगइन जानायनि उनाव बेखौ जेब्ला अपेन खालामगोन, अब्ला बेयो अपेन जाना होग्रो। बिनि उनाव आं खिन्थागोन जे नोंथाङा जुदि इउटुबाव, बांसिनानो गोबाङानो दा इउटुबाव मिउजिक खोनासङो, इउटुबाव माने संस एलबामफोरखौसो संस खोनासङो, बाट बिसोरनि अरिजिनेल भार्जनखौ जोङो इउटुबाव खोनासंनो मोना। बाट नैबे इउटुब मिउजिक एप्लिकेसनाव अरिजिनेल भार्जनखौ जोङो खोनासंनो मोनो। माने एकदमबारे जेबो मिस गैया, माने ओरैबायदि पियर, ओरैबायदि मोजां खोनायो बेयाव कि आङो सिगां जेनेबा इउटुब भिडिअफोरखौसो, संसफोरखौसो बिदिनो खोनासंलाबायोमोन। ओमफ्राय दा बेयाव ओरैबायदि मोजां मोजां फेसिलिटि होदों। जेरै हमनानै ला, बेयाव आङो सार्च खालामगोन जिखुनु आङो बड' सं। बेयाव आङो बड' संस आं सार्च खालामनि। जेनेबा आं बेयाव बड' सं होबाय। बड' संस होनानै बेफोरबायदि फैबाय। ओमफ्राय जेनेबा बेयाव मोनसे आङो संसखौ आं प्ले खालामबाय। अके, बेयाव आं मोनसे संसखौ प्ले खालामबाय। ओमफ्राय दा बेयाव नोंथाङा बे संसखौनो बारे बारे खोनासंनो लुगैदोंब्ला नोंथाङा नैबेयाव बेखौबो सेट खालामना लानो हायो। नोंथांनि मिउजिक जेरै मबाइलाव जेरै मिउजिक एप्लिकेसन दङ, नोंथांनि बे मिउजिकआव जेरै दामो, बेफोरबायदि नोंथाङा बेयाव खालामनो हायो। आरो बेखौ नेक्स्ट आरो रिभिउ खालामनोबा बे आसिजों लेफ्ट राइट स्लाइस खालामबानो बे नेक्स्ट फैगोन आरो बेखौ ओरै स्लाइस खालामलांबानो बियो माबा फैगोन आरोखि, नेक्स्ट आप फैजोबगोन। थिग बेफोरबायदि नोंथाङा बेयाव गोसोबायदि खालामना लानो हायो। ओमफ्राय जुदि नोंथाङा बेयाव मा खालामनो, नोंथांनि नैबे लाइब्रेरि दंना, बे लाइब्रेरियाव क्लिक खालामनानै नोंथांनि जिथु माबा नोंथांनि मबाइलाव जि दङ, नोंथांनि अलरेडि थाखानाय संसफोर दङ, एलबाम्सफोर जि दङ, बेयो बेयाव गासिबो श' जाजोबगोन। बे संआव क्लिक खालामबानो बेयाव नोंथांनि मेम'रियाव थानाय माबाफ्रा बेयाव गासिबो नोंथांनाव श' जाजोबगोन आरोखि। नोंथांनि मेम'रियाव मा मा संस दङ, बे गासिबो बेयाव फैजोबगोन। अके लोगोफोर, बेबो जोबोद मोजां आपडेट। बेयाव बेखौ इउस खालाम नोंथाङा। बेखौ नोंथाङा इउस खालामनानै, बेबो मोनसे एप्लिकेसन, बेयाव इउटुबाव फैलायनाङा। नोंथाङा मिउजिक दामनोबा इउटुबखौ अपेन खालामलायनांला आरोखि। बेयो जोबोद मोजां आंनि थाखाय आपडेटआ। अके, अब्ला माखासे आरो आपडेट बेफोरबायदिनो फैबाय थागोन। आं जेब्ला फैगोन, अब्ला आङो नोंथांमोननो खिन्थाबाय थागोन। अब्ला नोंथाङा जुदि बे आपडेटआ नोंथांनाव फैयाखै, बेफोरबायदि फैयाखै, अब्ला नोंथाङा मा खालामनांगोन? नोंथाङा प्ले स्ट'राव थांनानै इउटुब एप्लिकेसनखौ खनसे आपडेट खालामनानै ला। आपडेट खालामनायनि उनाव अपेन खालाम, बेफोर गासिबो अपसन्सफोरखौ नोंथाङा मोननो हाजोबगोन आरो। अके लोगोफोर, इउटुबखौ आपडेट खालाम। नोंथांनि इउटुबा जोबोद फुराना जानानै दङ आरो बेखौनो इउस खालामगासिनो दं, बिनि थाखायनो नोंथाङा गोदान गोदान आपडेटनि सोमोन्दै नोंथाङा बेखौ माबाथ'वाखै। बेनिखायनो बेखौ आपडेट खालामनानै लाग्रो। लानायनि उनाव नोंथाङा बे माबाखौ अपसन्स, बेफोर अपसन्सफोरखौ मोननो हाजोबगोन आरोखि। अके लोगोफोर, अब्ला भिडिअआ बेखिनियावनो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसन अन खालामनानै हो, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो। अब्ला लोगो मोनगोन next video. Tata, bye bye and take care.